माने बिराद परिवर्तन लाबोगोन होनना बुंदोंमोन माने न'खर न'खर साख्रि होगोन होनना बुंदोंमोन महिला आत्महाय गुटफोरनो बिथांमोना आर्थिक अनुदान होगोन होनना बुंदोंमोन 75,000 कोटी होगोन होनना बुंदोंमोन दा बेफोरखौ बिथांमोना मोनसेबो माने मावनो हायाखै आरो माने बेखायनो रायजो राजाफोरा एकदम नाराज जाखाबाय बिथांमोना मावनाय नङा खालामनो हानाय नङा बिथांमोना मिसलिया बे खोथाया प्रमान जाबाय आरो माने जोंहा भैरबकुन्द ब्लक कमिटिनि दिनै मिटिंमोन गासै प्राइमारि 13टा प्राइमारिखौ लानानै दिनै सांगठनिक दिखाव सावरायलायनाय जादों बिसेसकरि प्राइमारि कमिटि बहाबा जुदि एसे दुरबल दंब्ला बेखौ मोजाङै रिअर्गानाइज खालामनो रिसाफल खालामनो थाखाय बुंनाय जादों आरो जेराव जेराव बुथ कमिटि दानाय जायाखै बुथ कमिटि थाबैनो दानांगौ आरो बिनिफ्राय सोरबा जुदि गोदान हाबनो फैनाय व्यक्तिफोर दंब्ला जोङो थाबैनो बिथांमोनखौ पार्टियाव सोना लानांगौ एक्टिभलि खामानि मावनो थाखाय खावलायनाय जादों आरो बयबो खोथा होदों जिहेतु मोनसे दायो मोनसे बार फैखाबाय मोनसे ढौ फैखाबाय बिपिएफनि प्रति दा बेखायनो खामानि मावनो खोब माने गोब्राब जाला आरो गासै मेम्बारफ्रा बुंदों जोङो प्राइमारि कमिटिखौ गोख्रों खालामनो हागोन बुथ कमिटिबो मथा मथि प्राय 50% बारा जाबाय आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव जों मोनसे गोहोम खोख्लैनो हागोन ओरैबायदि जों आसा खालामदों आरो बिराद खस्थ' खालामदों आरो खस्थ' खालामनायनि फिथाइ हिसाबै जों बेखौ नुनो मोन्दों दिनै जोंनि बिपिएफ राजनिति हान्जा बिसेसकरि उदालगुरि जिल्लानि खोथाखौ आं बुंगोन उदालगुरि जिल्लायाव जोंहा मोनबा ब्लक दङ मोनबा बिटिसि समस्ति दं प्रत्येक समस्तियाव जों गिदिंगासिनो दं मबिलाइजेसन टिम खालामना होदों आरो बयबो गावबा गाव खामानि दायित्व लानानै खामानिखौ मावदों आरो बेखायनो दिनै बिपिएफनि प्रति मोजां मोननाय सापर्ट खालामनाया बांनायनिफ्राय बांसिनबाय थादों आरो जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव आरो बांसिन साबसिन जागोन आरो माने दा बेनो जोंनि बिपिएफ राजनिति हान्जानि मोनसे गिदिर एडभान्टेज खारन बिटिसि बिसायख'थिनि सिगाङाव बिसेसकरि इउपिपिएल आरो बिजेपिनि जाय दैदेनगिरि बिथांमोना बिराद गिदिर गिदिर बाथ्राफोर बुंदोंमोन जे बिटिआर एकर्डनि जुगेदि बिराद मोजां मोजां जों खामानि मावनो हागोन बिटिआर एकर्डनि क्लजफोरा बिराद मोजां बिराद इनफ्रास्ट्राक्चार जागोन माने गोबां अनुस्थान प्रतिष्ठानफोर फैगोन बेबायदि बिथांमोना बुंदोंमोन नाथाय दिनै 3 बोसोर जाबाय बे 3 बोसोराव बिथांमोना मोनसेबो खामानि मावनो हायाखै बेखौ इतिमध्य बिटिसिनि रायजो राजाफ्रा नुबाय आरो बेखायनो बिथांमोननि सायाव मोनसे फोथायनाय गैयि जाबाय आरो माने बिटिआर एकर्डआ जे एसे नंखाय बिथांमोना मावनो हायाखै आरो इयुनावबो मावनो हानाय नङा बेखौ नुखाजोब्बाय बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेखायनो बिथांमोननि सायाव मोनसे फोथायनाय गैलिया आस्थाबो गैलिया आरो बेखायनो बिथांमोना बिकल्प हिसाबै बिपिएफ राजनिति हान्जाखौनो सानना लाखाबाय आरो मानो होनब्ला 15 बोसोर हाग्रामा महिलारिया बिटिसिनि चिफ जाबोबाय आरो बै समाव बिथांनि मावनाय बिथांनि जिथु नेतृत्व होनाय बेखौ रायजोफ्रा दा उपलब्धि खालामदों आरो माने बिथाङा जि क्षमताखौ लानानै लामा बानायबाय दालां बानायबाय गोबां इन्स्टिटिउसन जेनेबा मेडिकेल कलेजानो जा इन्जिनियारिं कलेजानो जा CITआनो जा इउनिभार्सिटि गोबां बिथाङा लाबोबाय आरो माने लामा मावबाय दालां मावबाय बेफोरखौ दायो नुहुरजोबदों आरो माने बिथांमोनाथ' 3 बोसोर जेबो मावनो हायाखै बेखायनो रायजो राजाफ्रा दा बुंनो हमबाय जे हाग्रामा महिलारियानो मोजां खामानि मावदोंमोन गोबां जौगानाय खामानि मावदोंमोन आरो बिसेसकरि गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि गेजेराव मोनसे शान्ति सम्प्रिति माने खौसेथिखौ हाग्रामा महिलारि बिथाङा लाबोनो हादोंमोन आरो दा बे खोथाया सैथो आरो बिथांमोना बिसायख'थिनि सिगाङाव मोनसे बिराद परिवर्तन लाबोगोन होनना बुंदोंमोन माने न'खर न'खर साख्रि होगोन होनना बुंदोंमोन महिला आत्महाय गुटफोरनो बिथांमोना आर्थिक अनुदान होगोन होनना बुंदोंमोन 75,000 कोटी होगोन होनना बुंदोंमोन दा बेफोरखौ बिथांमोना मोनसेबो माने मावनो हायाखै आरो माने बेखायनो रायजो राजाफोरा एकदम नाराज जाखाबाय बिथांमोना मावनाय नङा खालामनो हानाय नङा बिथांमोना मिसलिया बे खोथाया प्रमान जाबाय आरो माने दा बेखायनो रायजो राजाफ्रा बिथांमोननि सायाव आस्था आरो बिसासा गैलिया बिपिएफनि सायावनो बिसोरो बिथांमोना फोथायनाया जाखाबाय आरो नुखाबाय बिपिएफ राजनिति हान्जायासो मोजां खामानि मावो भबिष्यतआव बिथांमोनानो मावगोन आरो बिथांमोननो थानायानो मोजां होननानै सानदों आरो बिथांमोना जोंजोंबो गोबां माने इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना जगाजग खालामबाय थादों जे बिथांमोना माने इउपिपिएलनि प्रति मोनसे फोथायनाया गैखाला जे गावसोरनि दैदेनगिरिफोरानो माने खामानि मावनो हायाखै जेब्ला बिथांमोननो थानानै मा लाब
नुबाय बिथांमोना खालि बाथ्राल' बुङो मोनसेबो मोजां खामानि मावनो हाया दा बेखायनो बिथांमोननि दैदेनगिरिफोराबो जोंजोंबो जगाजग खालामबाय थादों जे जोंनि इउपिपिएलनि लिडारफ्रा खामानि मावग्रा मानसि नङा बिथांमोना मावनो हाया थगायसुलासो बिसोरो बेखायनो जों बिथांमोनजों थालिया बिथांमोनजों जों थागोन ओरै होननानै बिथांमोना बुंदों आरो थेंक इउ सार